दुगैना फैया मा फैया नोंसोरनि थाखायनो दा अखा हाबाय बार अखानि थाखायनो जोंनि शुटिंआ दसे द्रप दोनथ'दो उपाय गैया मानोथो दुगैना फैया दुगैना फैदोंमोन माया जायगायाव दं जों दा मानासाव दं मानो शुटिं दङ जोंनिया आच्छा दे मा फंबाय मोजां ना साफा बाबु सोरजों होमबा मेगना नागिन माथो दिनलाय मा लाजिलायदों ने बेखायलाय बन्द'खौ लाय दे ओइ मा खालामफैदों नोंयाव सानफैदोंला अखा हानानै साननांबाय Anything मोजां मोनदों थ' अखा हादों साफाना जायगाया एसे बेरायबावनो नोंखौ मेंलायलांबाय नै ada samosa ओमफ्राय नै फिसालाखौ नायखां नोंखौ Jackie नै नै kun ayan beta deh sama fungbai Simla Iriani लाजिनांगौलै director actor producer ini खामानिया बिनिया बेलेग बिखेक खामानि गैया direction होदो बेनिफ्राय hero hero आंनि प्रडाक्शनाव मावदो ओमफ्राय नैयो हिरोआ ओमफ्राय डिरेक्सनखौ बे होगोन गाननि बेनिफ्राय एक्ट्रिसआ नै गावनो Hi ओमफ्राय अखा हानायखाय नेथ'दोंमोन दा अखा गारनायखाय लाफिनसै ना लाजागोन ना लाफिनसै लाफिनगोन मावलादो जायगा खोन्था ओरै खोन्थिहरलाय जायगाखौ नै केमेरा खेबग्राया मालायनि रोज'दाव सिरि हेलौ फैजोबदो गासिबो Cameraman ओमफ्राय नैयाबो रल दं जेकी नाम जेकी आंनि फिसाला नामा जेकी जेकी गयारि हाय थांगोन जेकी ya dalang naman sila haba tayo mas sila ang niya haba tayo mas sila boya gitu sendiri lagi anda map What? Korea sekolah lah sih kan sekolah saya bener sih tapi nala ang gawa subisi sabi kali nanti nersin telah bay stop kalau mana jangan sabi naman sih Hirok dah dia muka itu nih sobram pemandang nggak oh thank you ase betul moza Hirok dah ya singi anis ya ada serba apa nih neng Kau belakang ni kiri? neng mau sang sing ऊपर उधर रहता है अरे ला जाया टी टाइम जाबाय टी ब्रेक खालामनाय मा खालामफैदों नोंनि प्रडाक्सननि एलबामनि जुखि खालामफैदों सोरनिफ्राय सोरनि नोंनि एक्ट्रिसआ नोंनि हिन्जाव एक्टरा नोंबो बारा सासे दङ मोजां खालामबा खालाम नङाबा आरो बुनाय सबाब दं आंथ' दिनारि जासो थागोन नों मेगन सानाय एसे होदो बिदि गैया ओरैबो मोना ओरैबो गैया ओरैबो गैया मोजां ना खबरा मोजां खालाम दै नङाबा बुनाय सबाब दं आरो नोंबो डाइरेक्टर आंनिसो प्रडाक्सन जानला मोनला नङा होजागोन नामा मेडि नोमबाजैसो बारा माबा नङा दै अलंबार प्रडाक्शनाव खामानि मावनानै माबायदि मोनदों मोजां ना मोनसेया बेफोरखौ बाद हो फार्स्ट अफ अल आंखौ बे प्रिटि लुक होनाया मेकआप आर्टिस्टआ नै बिथाङानो जाहैबाय मिडियान गोसोथोंनाया माहानिमोन गोसोथोनाय गैया आंखौ ओरै एफा माने असाइसखौबो साइज बानायना होयो It's बिथां already beautiful Oh my god मिस मामोन नोङो Puja बर' फंबाय समाव आंनि प्रडाक्शनाव खामानि माबायदि मोनदों एसे मोजां मोनाखै मानो नों जाग्राखै ना एख' जाहोबासो मोजां जायो जाहोनायाथ' जाहोनो हागोन जाहोनाया भिडिअ'आ जुदि मोजां जायाबा भिडिअ' मोजां जायाबा बुनाय सबाबा खारखायाखै चाले दे आंनि प्रडाक्शनाव खामानि मावनानै माबायदि मोनदों
मोजांथ' मोनदोंमोन नाथाय सालथिया एसे खमाव नुग्रा जादों मानो दैल'सो लोङो गासै बेलेगबो नांगो नामा बेलेगबो नांगौ बेलेग माने स्प्राइट नांगौ थान्दा आदसा आं आरो आंनो Mountain Dew. इखो सानदोंमोन बेफोर नङा मा नांगो Hi. हाय Hello. दै गाज्रिना अबेयाव थांगासिनो? अबेयाव जों दा थांगासिनो? लकेसन चेन्ज खालामदों बे अलंबारनि प्रडाक्सन Money production. माबायदि मोनदों आंनि प्रडाक्सना खामानि मावना अलंबारनि जानाय लोंनाया एसे खम होदो ना Was? सेरेब बहुद खम सेरेब मिया सेरेब लोंहोनायालाय मैया लोंहोनाया मैया थांबाय दिनैनिखौ दिनै होनांगौ ना? लाना फैयो अलंबारा दामि नोङा जों गोरान लोङाना। सेरेब जों आरो थान्दा लोङो खिन्थु बियार लोङा स्प्राइट कका कला बोरै बेफोरबायदिखौ आंखौ देखायलाय बोरै लोङो माबोरै बोरै Who is Gary? आङो बर'सो. माबा थांदों सोर माउन्टेन डिउ मोनगोन ना दायो माउन्टेन डिउ मोनाबा कक लाबफादो गिदिरखो হেল্ল' আমাৰ এতিয়া শ্বুট চলি আছে এতিয়া হিৰইনে কেমেৰা কৰি আছে কিন্তু তাইৰে শ্বুট আছে Ada semau. mantap lo berkira vlogger sama sani beri monciri apa र' नों लादो ना आंखो आंबो नोंखो लागोन सानैजों खामायनांसिगोन न' नोंबो ब्लग बानायदों आंबो बानायदो माबायाथ' मिउजिक भिडिअनि एक्सट्रा आरो ब्लगाव एक्सट्रा खामायबाय थानांसिगोन होनबा गेजेरावनो फैनाबाय नामा? दे प्रडाक्सना आंनि डाइरेक्टरा नों जाहैबाय केमेरामेना इ जाबाय ओमफ्राय मेकआपा नै जाबाय एक्टरा नै ओमफ्राय डाइरेक्टरा नै ओमफ्राय एक्ट्रिसालाय देखायलाय सब बे ब्लगार एक्ट्रिसखौथ' सिनायखादो सोमाव बारा खाथि खाथि थानाय सिन गैया गाना दै बारा खाथि खाथि थानाय गैया Shut up. गिम्बल खुला belum oke pertama di sini nggak belum apa bogo ba jangan ilung nih ba नै जोंना मेकआप आर्टिस्टआ लोंनाया लोंगासिनो जानाया जागासिनो आंनोबा रावबो होआखै खोनाबाय नामा नोङो खोनाबाय नामा आं बुंनायखौ Hai, Buddy. lebih saya Hai. hei sana Bye. sampai sampai sampai